हेलौ लोगोफोर थामनेल नायनानै मिथिखाबाय जानो हागौ जों दिनै सोरनि सोमोन्दै रायलायगोन। जों दिनै रबिन नार्जारिनि सोमोन्दै रायलायगोन। मा रबिन नार्जारिया बर' फिल्म इन्डास्ट्रियाव फैफिनबावगोन नामा? आरो रबिन नार्जारिया मानो बर' फिल्मनिफ्राय आनज्रायनानै थादोंमोन? नोंथांमोना बिनि सोमोन्दै गोबां मिथिनो लुगैदों जानो हागौ। भिडिअखौ जोबजासिम नाय आरो लोगोसे खोनासंलांबाय था। चलो लागाओ। रबिन नार्जारिया बुंनाय बायदिब्ला बर' फिल्म इन्डास्ट्रियाव रायजो राजानि अनसायनाय मोनियाव बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय जायखारना थादों होननानै गावनो बुंदों आरो लोगोसे गावनि फेमिलि मेटारबो दं होननानै बुंदों। होमबाथ' दा लोगोफोर फाइनालि मिथिबायनो जे रबिन नार्जारिया बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मानो खामानि मावनो हायाखै। ओमफ्राय मोनसे इनफरमेसन होबावदों रबिन नार्जारियानो दायो गाव माने मा होनो अरुणाचल हादरजों बिथांमोनजों मिलायनानै मोनसे फिल्म बानायदों जाहैदों। बे फिल्मनि मुङानो जाबाय बरदलै। नोंथांमोना दायो नायनो हागोन बरदलैखौ ट्रेलार हगारबाय। ससे नोंथांमोना नायनानै लादो बिदिब्ला। थारैनो मा जाहोननि थाखाय सावथुन मुलुगनिफ्राय आनज्रायलाङामोन रबिन नार्जारि बिथाङा? नाथाय दा सावथुन मुलुगाव नुफिननो मोननायनि जाहोना मा? हेलौ गाइस, नोंथांमोना माथो ट्रेलारखौ नुखाबायनो रबिन नार्जारिनि सुपार डुपार बरदलै फिल्मखौ। बिदिबा नोंथांमोना फुल मुभिखौ नायनो लुबैदों जानो हागौ। नोंथांमोना नेनानै था, बिथांमोना थाबैनो रिलिज होगोन होननानै बुंदों इउटुबाव। आसा फारियो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै। होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों, खुलुमबाय, जै जाथों बर' हारिनि।